hello everyone, welcome back to Sia vlog. दिनैहाय जोंहा दिंखिया खानो नागिरदों, दिंखिया भाजा जानो नागिरदों आरो ओमफ्राय दावदै बाथोनबो जागोन। दावदै बाथोनखौ मोनजाफेरदोंना मोनजाफेराखै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय। जोंहा दावदै बाथोनबो जायो, नोंसोर कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर दावदै बाथोनखौ जाफेरदोंना जाफेराखै। होमबा नायलांबाय था जोंनि भिडिअखौ। होमबा थौदो दिंखिया खाहैनोसै जोंहा। थौदो जोंहा दिंखिया खाहैनोसै। न'नि बारा गोजान नंखाया दिंखिया, बेलाय नैबेफोरावनो जा मोनो जोंना दिंखिया जोबखा खाथियावनो। बेलाय खाहैनोसै। जोंना नैबे फादा जा मोजां खुलुम खुल्ला। सोरबाफोर जेन'बा क'क्राझार फैबा मोनथिखागोन, नै ओरै थांबानो ससे थांबानो क'क्राझार मोनहैबाय। बैहाय सामगाव जा बरिया नुखायो भिउखौ, हाजोफोरखौबो नुहुरजोबो ना बरियानो। नैबाव बार बिराद फैयो आरोना, जों बाव जिरायनानै थाबोयो बांसिन। दा होमबा दिंखिया खाहैनोसै जोङो। दिंखिया खानो ओरै लामा लामा फैबाय, लामायावनो मेरला जोंना दिंखियाफ्रा। लामा लामा खानोसै, ओरै खानोसै बेलाय बैहाय ओरै खानोसै। गाव खानो नागिरदों आरो हासबेन्डआ, लेवार गियो आङो एसे। गाव खासिगोन, ओइलाय हासबेन्ड खासिगोन। होमबा नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ। नै खागासिनो मिस्टारा। जोंना नै निथियाया खानाय सिनजाबाय, पार्लाराव सिनजादोंनो मालाय। निथिया हिप हप डान्स लाबायना। केमेरामेनाबो डेन्जारसो, मा जायगायाव जिरायनानै दं नै ओरै। डेन्जार जायगायाव थानानै खेबोना जोङो, डेन्जारब्रा। मारै मोजां नुगोन मारै मोजां नुवा केमेरा जायैनि थाखायनो। दे दा बोथोरावबाथाय मा संनो मा मानो जायो आरो। दा दैज्लां बोथोराव मैगं थाइगङा खम जायो, मा ओंख्रि संनो मानो जायो फुंनि मोनानि। ओंखायनो दिंखियाखौनो खालाबायनानै भाजा एवनोसै आरो। नै दिंखिया, जोंनिथिं बेखौ दिंखिया होनो आरो, आलदा आलदा जायगायाव आलदा आलदा मुं होनो बेखौ। जोंनिथिं दिंखिया होनो। दावदै होनानैबो जाजायो, गोथाव जायो दावदै होबाबो। ओमफ्राय टमेट'फोर होबाबो गोथाव जायो आरो, गोथाव मोनजायो टमेट'फोर होबाबो। जिबौआ जि गिदिर। आयौ जा गिदिर जिबौ, नंमारगौ जा गिदिरमोन। जा गिदिर मावग्लुंलांजोब्बाय हनै। मा मावगासिनो बे? जा गिदिरखामोन। स' दे केरि अन। खेबस्लाबनो हायासै, बिराद गिदिरमोन जिबौआ। गोसोम दारासो मोनदां, बिराद गिदिरमोन। होमबा बेखौ हांखाबाय, माबाजोंबो जाजायो, टमेट'जोंबो जाजायो, ओमफ्राय दावदै होनानैबो जाजायो, गोथाव जाजोबो। दावदै होबाबो। ओमफ्राय मा मा जानो नागिरदोंमोन नों दिनै? मा मा संनाय जायो नायनोसै। मा दावदै बाथोन जाहोनो? दावदै बाथोनखौ बानायगोन र', बानायगोन, नायलांबाय था भिडिअखौ, होमबासो दावदै बाथोनखौ। होनलायलायदों। इय' बा मामिया सोना थ' जोंहा खाखांबाय गाइस, देखायलाय दिंखियाखौ। लाय जोंहा खाखांबाय, दा सायनोसै आरोना। ओमफ्राय सायनायखौबो बारा गोबाव देखायला, दसे दसे देखायनोसै, नङाबा भिडिअआ गोलाव जायो नालाय। नायनो बायो बांद्राय गोलावबाबो, मोनसे पार्टखौनो गोलावद्राय देखायोबा नायनो बायो नालाय। ओंखायनो थाब थाब सायनाय देखायनोसै, ओमफ्राय संनायखौ देखायनोसै आरोना। मानो होनबा दावदै बाथोन बानायनायखौ देखायनांगौ नालाय, ओंखायनो। औ नों खिथाबानो जाबाय दा दावदैखौ मारै बानायो मानसिफोरनो। औ एवनानै बानायबाबो जायो, देनानै बानायबाबो जायो। दा नायबाय थाबानो जाबाय होमबा भिडिअखौ।
एवनानै बानायबाबो जायो माने एवनानै बानायबाबो जायो रुनानै बानायबाबो जायो बावदोंसो उल्टां फाल्टां होनलाजोब्बाय जाला फार्स्टआवनो नैखौ ओरै बोस्रोनानै लानांगौ बोस्रोनांगौ खायसे बोस्रोदा आरो बिलाइनि जायो आं बांद्राय मोजां जानाय नङा मेनले जायो बिलाइखौ होफाजोबबा बिलाइखौ एसे बोस्रोनानै गारनांगौ एसे होनांगौ संनो नागिरदों नै जोंना हिर'इना बानलु थाइनै हाखावना होनसै दा गोलाव बानलुआबो गोलाव आंबो बायना लाबोदोंमोन बांगाल बानलु ना मा होनो आरे थाव बेरदेरनाय आखायाव नांजोबफैलायबाय दिंखिया दिंखिया संग्राया जोंना गोथाव मोनो ना मोना नों दिंखियाखौ मोनो आंबो गोथाव मोनो दावदै होबा गोथावसिन जायो जानायालाय दावदै दङ दंनाया नाथाय दिंखियाव होला दिनै मानो होनोबा दिनै दावदै बाथोन दैसि होगोन जालायबायनो दैसि होगोननो ओमफ्राय दावदै बाथोन आं दावदै बाथोनखौ गोथावसिन मोनबावो दिंखियानिफ्रायबो बेनो जाहोग्रोदों आंखौ सबसे फार्स्ट दावदै बाथोनखौ गावसिना हजोंहाय न'आव जाखायो औ गावसिना न'आव जाखायोमोननो ओमफ्राय जोंना जाफेरामोन आरोना बेयाव बे फार्स्ट टाइम जाफैबाय आइया दावदैया बाथोनबो जाजायो नामा सानलायलायबावबाय आङो दा ओमफ्राय जादाव माथो दावदै बाथोनासो गोथावसिनबाव सानदों आङो दा दावदै बाथोनखौ बरिया मोनो आङो नोंसोरबो जानाय नायबानो जाबाय सोरबाफोर जाफेराखैबा बांसिनानो जाखाया जानायालाय 100आवनो 80%सो जाखायानो दां आंनिबा 30%सोल' जायोदां मानो होनबा दावदै बाथोनखौ बारा जानाय खोनाया आंथ' मिन्थिफेरबावानोमोन जानाय नायबानो जाबाय नोंसोरबो प्रसेसखौ नायबानो जाबाय मारै बानायो इजिखा एखेयानोखा दावदै रुदो नङाबा एवदो डाइरेक्ट ओमफ्राय देदो बेनो आरोना थेवब्लाबो नायबानो जाबाय भिडिअखौ बरिया गोथाव जायो जानाय नायबानो जाबाय नै दावदै होनो नागिरबायनो दिंखिया फानलुखौ एवनानै लाग्रोखाबाय दाउबो जोंना दिनै ओंख्रिया दाउजों माजों दाउ बिदै फानलुखौ माबायाव होगोन दाउदै बाथोनाव एवनानै लाग्रोखानोसै बेखौ दावदै बाथोना आं एवनायनिफ्राय रुनानै बाथोन देनायखौ गोथावसिन मोनो नैबे एवनानै बाथोन देनायखौ आं बारा थावनाय मोना माबानाया साबसिन जायो आरो आंनि थाखाय गोथावसिन मोनो आङो रुनानै देनायखौ फ्लेस लाइटजों गोमोसो नुजोबो नै एम्बु बंग्लाफोर बायदि
देनोसै एबार आयु आग्लायनिखौ जालै देनांसिगौल' नोंसोरबो जानायनायबानो जाबाय जाफेराखैबा रुनानै देनायखौ गोथावसिन मोनो आं जिखुनु रुनानैबो देजायो एवनानैबो देजायो एवनायबा थाब जाबाय आरो नाथाय आं रुनायखौ गोथावसिन मोनो नोंसोरबो जानाय नायबानो जाबाय एवनानै देनाय नायदो बा रुनानै देनाय नायदो अबेखौ गोथावसिन मोनो डिफारेन्सखौ नायबानो जाबाय देबाय सामब्राम गुफुर देना लाग्रोबाय ओमफ्राय नै बानलु सिङावसो थाजोब्बाय दावदैखौनो होग्रोनांखायामोन बाव दाउबो गोदागासिनो न'नि दाउ लकेल दाउ बिदै जानोसैनो दावदै बाथोन दिंखिया भाजा दिनैना ओंख्रिया नै मामिया फुरा नायख'लागासिनोलाय मबाइल बिमानैजों मबाइल नायगासिनो बिमाया ओंखाम ओंख्रि संदों आंहा भिडिअ खेबदों आइयो सोलायदोलाय दे मामि वा गोरोंथार साइज नुलायथारबाय नै माबानिखौ रुनानै देनायखौ मानो गोथावसिन मोनो होनबा बे रुनाया दालाय गेजेराव गला गोमो खालारा बेजों गोथाव मोनजाथारो मिलौसिननाय मोनो नैबे एवनायबा बे थाला नालाय मोनजोबनाय जाबाय बै जेन'बा रुनायबा सिंनि गोमोआ माबा जायो नालाय गोथाव जाखायो नालाय बिजों मिलौसिनो आरोना वाव मोनजोबबाय नै वाव दावदै बाथोन दिंखिया भाजा दिंखियाजों दावदैजों नैबे दाउ बिदै मास गरम नै बरिया जाबाय गोथाव जानोसै एबार